ब्लाउसआ बेयाव मोजां ओमफ्राय नैबे मादैमोनखौ लोगो मोनदों दायो ब्लाउस लादोंनो ना दख'ना लादों बिहु फालि Hello everyone, welcome back to the channel. This is Taimu, a video creator. लोगोफोर आं दा सोनाव दंफैयो नोंथांमोनाथ' गोबाङा मिथिखादोंआनो बाक्सायाव दंफैयो आं दा ओमफ्राय जोंहा जटिस संसेट बाजै किटिमोनाव दंफैयो आरोना ओमफ्राय नै ओंखाम जानो थाखाय रेडि जाबाय जों दा आथिं जोंहा जटिस संसेटआ फुंनि जानो नागिरदों ना बहाबा थांगोनो सिख्ला लोगो हमनो बरमायाव बाजैखौ गारनानै ओमफ्राय मा ओंख्रि खिथाहरदो दे दालि ओमफ्राय भिन्दि एवनाय ओमफ्राय बानलु सिब्र कारजि दङ जोंहा कारजि नङालै नारें कारजि फानलु फाग्ला दं नारें फानलु फाग्ला माने माबा आरो ओइ बानलु सिब्र होनना बुङो जोङो बेखौ बानलु सिब्र जायो सिब्रबो जायो बाजिया नै इथिंना हरदोब्रा बाजिया संबाय आरो समायनाथार बाजिया नै ओमफ्राय पापर भाजा जानोसै दिनै मिरामिस नालाय मैया आङो भिडिअ बानायनाय जायासै मैया मोनाबायबोमोन ओमफ्राय मैया बेदर जाहोदों बहुत जाहोदों आरोना 13 लाख मोननायनि खोथा दं नालाय जाबाबो जोबा ओंखायनो दिनै नांथ'ला सारेन्डार लाबाय आरो ना आं दिनै माने मिरामिस जानोसै होननानै दिनै बिस्थिबार बारायबो नालाय दा थांसै आङो ओमफ्राय नोंथांमोना रिल्स नुगोन आरोना नायहैबानो जाबाय फेसबुकआव बिथांनियावबो नायदो माबायाव बर' हारिनि कमेडियाव ओमफ्राय आंनियावबो नायदो फेसबुकआव जायफोर फेसबुकखौ फल' खालामाखै फल' खालामनानै लाब्लानो जाबाय दा जोंहा शिबजित मिया खालिफानि बयफ्रेन्ड फैगासिनो दङ बे केमेरामेन जागोन दा दे जादो गोथाव जादोंना जायाखै गोथाव माने संख्रिया एसे खम जादों संख्रिया ना एसे मोननैसो डायलग होलाय दे खुलुमबाय बुखार जाबाय नै सिनेमा र' एसे सोलानानै नायनां संख्रि खम जादों थिगानो जादों माथो बरिया बानलु फाग्ला जा आलु गुन्दा बानलु सिब्र मजा आसोलानो फुङाव एकदम लाइट जानांगौ माने आसोला फैसाखौ बिराद माने सेफटियाव लाखिदों न'फोरखौबो लुथ'वाखै प्लेनिं दं बिथाङा हा सिङावसो लुगोन जाहैदों न'खौ माने हाखर जावनानै रावबो नुयो हाखर जावबाय दङ हाखर जावनानै लुगोन ओमफ्राय फैसाखौ अबाव दोनो मिथिबायना खिथाथ'ला आङो उनाव खिथादों बिराद डेन्जार जायगायावसो फैसाखौ दोनो आं नुबाय फैसाखौ थिंख्लियाव दोनो आसोला एकदम गोमो जालायनानै दं आरोना 200 गोजा नामा हा 200 गोजा 200 नङा 2000 गथासो 2000 गथासो होनदों US डलार नालाय जाखांबाय दा सेबदांनो मावा दाङा हाल एवा खदाल जावानो ओमफ्राय जोंहा नै केमेरामेनाव दंफैयो मिस्टार मिया खालिफानि बयफ्रेन्ड सिबरा बिराद हेन्डसाम मार हेन्डसाम मोनो ना हा बिराद हेन्डसामफोर मार हेन्डसाम मोनो ना मुब्रुं जादों उन्दुनाय गैया मानाय गैया ना माथो थरायनायनिया खोमसि नुदोंलै केमेरा आथिं ओंखाम जाखांनानै गय जाबाय आङो दायो नै गोथावनो ओमफ्राय रिल्स बानायनो नागिरदों आरोना ओइ माबा आयंखौ अबेबा लाङोनो बे जोंहा जतिसनि बिमा आयं खुलुमबाय आयं भिडिअ'आव खुलुमबाय ओंखाम जाखांबाय ना ओं जाखांबाय माजों जाखो मा ओंख्रि जाखो आलुजों एवदों मिरामिस नामा दिनै दे भिडिअ बानायनो जोङो दे बानायदो दुकाना नै बिसिना संसेट किटि नामा जेम्स आङो बाजैया नै दखाननिखौ कार्टन सिङो बायजोबसिदों दखानखौ नोंसोरनिखौ दे खिथाखा एक्टिङा बेंगि सोरबा दखानियानो एमान फर्मेल गानलायो बेनोथ' आं इखौ दखानि बानायनो नागिरदो दखानिया फर्मेल कटसो गाननो ओंखारबावो ओमफ्राय दखाना नै दखानिफ्रा
सिखाव दखाननि नामा दखानानो ओमफ्राय बैयावनो फर्मेल गानबावो आसोला मा नांगौ आलु लांबा सामब्राम ओंख्रि एक्टिं खेबसे खिन्थि ओरै इदिबाबो जागोन आयौ मा जागोन इदिबाबो जागोन देलाय दोंदिखो दे दोंबाय बाजेटआ ओमफ्राय बाजेट ना दे माबायदि सुरु खालामसै दायो जोङो मुसलपुराव बेरायनो थांनो नागिरदों आरोना जों माने आंखौ देखायनो नागिरदों जोंहा मिस्टार मिया खालिफानि बयफ्रेन्डआ बिथाङा साननैसो उनाव माबायाव थांसिन बियो आफ्रिका ना मायाव मोनथाय बिना न'आ कानाडा ना मायाव मोनथाय बबेयाव मोनलाय मिया खालिफा मा बुंगोन जादों आरो आंखौ दायो नों मा थांगोन होनदो पाठशाला थांना फैनि पाठशाला थांना फैदो नोङो नों बेरायथ' माबादो माजों थांगोन बाक्साजों मिया खालिफानि बयफ्रेन्ड बेरायथ' बाक्साजों थांगोन बाक्साजों थाङा ओइ माबादो साखाजो ओरै खारलांबाय थागोन ना लामा गिदिंलांगोन साखाया चलो तामुलपुर घूमेगा अभी माबा सरि तामुलपुर लायनो माबा मुसलपुर थाथ' बाजे दा फैफिनगोन र' जों दा बाक्सा मार्केटआव हाथायाव गिदिंनो फैदों मुसलपुर हाथायाव फैदों जों दा मुसलपुर हाथायाव दसे बेरायनो होननानै फैदों आरोना जोङो दा सिबुदिजों आंजों नै मुसलपुरनि सिख्लाफोरखौ नायदों नोंथांमोना अरांनो आगैमोन नालाय बाक्सानिखा ना कलेज नोंसिना मुसलपुर कलेज बाजार जानो फैदो आरोना दे हा रुलानो ना मुसलपुर हाथायखौ नायलांदो नोंथांमोना आं फार्स्ट टाइम फैदों आरोना मुसलपुराव दा मा लोंनो जुस खुसेर बिदै ओरैबायदि गरम बाक्सायाव जों दा खुसेर बिदै लोंनो नागिरदों खुसेर बिदै होनना खुसेर बिदै नोंसोर मा होनो खुसेर रोसि बिदैबो होनो एखे बिदै नङालै बिदै औ हाबा जाहैदोंमोन नोंबो नायदों नामा गोथाव ना खुसेर बिदैया गोदै आंबो लोंसै नै आब'निफ्राय बया गुसु गोदै बाक्सा जिल्लानि सना लाबोआ दाना हिरासोनलाय सनायानो ना दा जोङो नायनोसै दख'ना हामफेनो मा लांनाय जायो दख'ना दखानाव हाबहैनोसै जोङो दख'ना दखानाव हाबनो माथिं ओरै हाबना ओरै ओंखारजाया दख'ना दखान बाक्सानि दख'ना नायनि र' दाम खमाव मोन ना मोना एकदम खमाव मोन ना खालामबाय थानांगौ जोंनि बाक्सायाव हा जोंनि बाक्सानि दखानिफोरा बिराद सालु ना एकदम माने बार्गेनिं खालामनांगौ जायोमोन बार नों बायोथ' बायना हरगोन ना एकदम हामफेनो हरगोन नै ब्लाउसआ इथिं दं र' सब दख'ना गोजा ना दख'ना गस्ला नै इथिंबो नै मादैमोना बाक्सानि दख'ना दखान नै ओरैबो अस्कट जोब्बाय दा बैसागोआनो लांदांथार माथो ने नायनोसै र'
आं दा नै बाक्सा मुसलपुर हाथायाव दंफैयो मार्केटआव ओमफ्राय हामफैनो गस्ला लादों आरोना ब्लाउस नैबे आब'निफ्राय आब'आ बिनिनोखा ना मा गामिनि हा गाराम दं मुसलपुर अ मोजां मोजांथार नै ब्लाउसआ लाबाय आं ओंखायनो फसायनानै नैबेखौ गांसे लाबाय आर'नाइ गोनांखौ ओमफ्राय नैबे खाग्रा गोनां गोजा गांसे इबो गोजा गांसे गुफुर गांसे ओमफ्राय नायनोसै र' मा नुबावो मोननैसो नेरसोन लानानै थांसै बाक्सानिफ्राय जों दा लाबाय ब्लाउसखौ नै आब'निफ्राय थाथ' होमबा आब' बेरायनोसै आरो मुसलपुर हाथाइखौ देखायबावनोसै नोंथांमोननो नै ब्लाउसआ बेयाव मोजां मोजां ओमफ्राय नैबे मादैमोनखौ लोगो मोनदों दायो ब्लाउस लादोंनो ना दख'ना लादों ए बिहु फालि औ औ मुसलपुरनिखा ना ए औ औ औ गिदिरथार नोंसिना एरिया बाक्साया मैगं बाजार गिदिरानो हाथाया मैगंआनो बांसिन नामा बिसिनियाव बारा बांगालफोर बारा नुवा आरो ना बर'फोर बांसिन आरो मैगं फानग्राफ्रा जोंनियावथ' बांगालफोर गोजासो मंगलदै कार्बिटिया बर'ल' गोजा बर' बांसिन बाक्साया बर'निनो जायगा बर'नि जायगा ना एकदम माने पपुलेसना बारालै बर'निया जोंनिया बाक्सायाव ओंखायनो न'फोराबो खाथि खाथि जोंनिया ना नोंसिनिया थिगानो दे थांसै होमबा जों दा नोंखौ टाउनाव लांनि आं टाउन दिखायनो नोङो चलो गिदिंखांबायानो जोङो बाक्सा माने मुसलपुर हाथाइखौ बिराद गिदिर हाथाया बाक्सानिनो सिख्लाफोरा कलेजनि फैदों लाजिदों बिसोरो सिबुजितखौ नुनानै लाजिदों गाद्राना इयो हा माबाय एफनखौ लानांसिगोन आंबो नोंनि होमबा थांनोसै लोगोफोर आं दा नै बिदाय लाबाय बेग लाबाय थाथ'दो होमबा ने थांसै बाय नैथिं बाजै नै किट्टि बाजै किट्टि कमेडि मानो मोजां जायाखै जानांगौ एथ' मोजां जाहरबाय माथो दा जाथारथ' दे नै एक्टरा बिसिना ससे दोनहैसिगोन आंखौ थेंक इउलै फैनायनि थाखाय दे थाथ'दो बाय अट' मोनखाबाय थांसै आं अबाव गाखोनोसै र' आं दा रङिया रेलवे स्टेसन मोनबाय बेनिफ्राय टिकेट दानबाय आरोना थांनोसै दा 3:50आवसो दङ ट्रेना नेनांसिगोन दसे ट्रेना लाखिनानै दंखायो नै फाइनालि दा न' मोनफैबाय लोगोफोर आं भिडिअ लाबोबाय थायासै लामा ससेयाव तनिष्काया नै बिफाखौ नुनानै खुसि जाथारदों ने कारफुं लांजादों आंजों फाय फामसे फैदो मामि फामसे फैदो सना मानसिखौनो गालांदों सुमा होनदो दे सुमा होनदो आंखौ इयाव खावलायाव बिथिंबो बोलो इथाया बोरो इथाया लाबोदों आं नोंनो बेगा खुलिदो तनिष्का बेगा खुलिनानै नायलाय देलाय बेगखौ अ फुजा होनाया फोथाया बिदि एफा गिदिर थुबाय नोंना देलाय खुलिलाय इथाइखौ इथाइ दे खुलिदो ओइ खुदुमलायदोंसो खुलि खेव प्लास्टिकखौ मा दं खायाखै खुलि मा दं वाव मेथाइ केक हेपि बार्थडे टु इउ नैनिनो इथाइ लाबोबाय ना जागोन आफोनगोन मामि खेवनोसै खेवनांगौ र' दा खेवगोन र'
नै मा लाबोदों नायलाय ओइयाव नायलाय ओइयाव खेव दे बैखौ खेवलाय बेगखौ खेवबावलाय खुलिदो दे वाव मा लाबोदों देलाय खुलिलाय वाव गस्ला गोदान मामिनो मामिखौ लेंहर दे लेंहर मामा फैलाय गस्ला नों लाबोथ'वाखै दे मामि गाबोन लायगोन दे बा मोजांथार मोननै गोलैबाय आरोबाव देखेबावदो दे वाव वाइट होनलाय वाइट पापा लाबोदों गैला नोंनो लाबोआखै मामिनो लाबोआसै धनिष्कानो लाबोस्लाबनो हायासै आङो उनाव लाबोगोन दे गाबोन लायगोन दे नोंनो मोजांसिन लाबोगोन नो थ' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ'आबो लोगो मोनफिनगोन बाय दे बाय होनदो दे बाय सुम्मा होनदो थेंक इउ होनदो दिनैसो फैदों बियो बाय लोगोफोर जोंखौ मानो गालांनाय होन जोंखौ जादो मानो?